Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आंनि सनाराम जिडि प्रडाक्शनावहाय गोदान बैसागुनि मिउजिक भिडिअ फैगासिनो लोगोफोर बेनिनो दिनै शुटिंनि आं रेडि जागासिनो नोंथांमोननो जा हायो आङो दिन्थिनो नाजागोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थारो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गारिया थांथ'नो जायाखै नालाय बेनि थाखायनो masih gedor bicara oh why don't want to select Kamu udah BTS pun nih. Aktor, seneng. Angni zayo. Mwjang. Sini blog dulu. Terima ini. Terima ini. Itu malu pengir boleh. Kududung mana? Kau pernah nunggu ada yang mensi gutur kayak mana? Nice. Ayo mas siapa ini? Vlog rasa me akhirnya jeng. Nih, जोंना गासैबो रेडि जाजोबनानै लकेशनावहाय फैबाय बैसागु मेथाइ जिहेतु समायना रमायना बिफां लाइफांनि गेजेरावनो खालामनाय जागोन शुटिंखौहाय ओरैबायदि सान्दुं मा होनबावनो नोंथांमोनाथ' आंखौ नुखाबाय थादों आङो गहपुरावबो 8-9 days आङो फुल नन स्टप शुटिं आरो बेनिफ्राय फैनानैहाय अनायाजोंहाय शुटिं आरो बे अनाया ब्रह्मजों शुटिं जोबखांनायनि उनाव नैबे दा आंनि प्रडाक्शननि थाखाय लागासिनो ओरैबायदि सान्दुं खामथाबजोब्बाय आं मा होननानै सान्दुंखौ गिनानैनो गथ'फ्रा सायहायाव थाजोबदों आरो एक्टरा केमेरामेनबो डिअपिबो आरो एक्टरबो एक्टिंबो खालामगोन आंनि रल गैथ'आ नालाय केमेरामेनखौनो जानोसै आं दिनै साबे जानोबा र' Oke, ready kerja manually ha, practice. Sini enggak. Dengan sini kau. Angberin kau. Kota tangbau. Oh, ini sih kacau. Kerja sini.
नै ओरैबायदि मिस्टेक जागासिनोमोन आंना रिटेक लागासिनोमोन आरो मानो होननानै बुङोबा उइदाउट प्रेक्टिस अन दा स्पट डाइरेक्ट खालामखादों नालाय टाइमिंआनो माने मिलायासै आंहा बिथिं शुटिं बिथिं खारदावबाय थानानै प्रेक्टिसनि टाइमानो मिलायासै एबारै उइदाउट प्रेक्टिस खालामनाय जादों आरो अब्लाबो जेसेबांखिनि हायो नाजाबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो इन्ट्रडिउस होनो दरखार गैया आंनि बे आंनि सनाराम दिनैनि एलबामखौहाय करिय'ग्राफ एन्ड डाइरेक्सन होदों बिथां लिसान रामसियारि ओमफ्राय एसिस्टेन्टआवहाय धीराज रामसियारि दंमोन आरो एबार खेबसेयावहाय जिडि प्रडाक्शनावहाय नोंथांमोना गोदान एक्टर बिथाङाथ' गोदान नङा सिगांनिफ्रायनो मावबोबाय थानाय इभेन आंनिख्रुइबो सिगांसिन बिथाङा जोंनि बर' इन्डास्ट्रियावहाय खामानि मावबोदों आंथ' उनावसो फैबावनाय अब्लाबो बिथाङा एसे गेप्स दंमोन नालाय बिथांनि मुङानो जाहैदों बिक्रम बसुमतारी Kesewa. Maniji. Bahat dah ni ya. Ma biji bunga. सावथालबुरि बिराद गोसोम जाजोब्बाय गाइस मा होनबावनो आंसो मिथिसिगौ आरो शुटिंआव बेसे खस्थ' ओमफ्राय फैदो इथिं जाबाय दा होनगोन
Ready? फैलाय नोङो फैलाय बेसे गिदिर सिंग्रा जादों नायनि Ready? Roll, roll. Ready, guys? Roll, 1, 2, 3, go. बिबारखौ मोजां बिफां सायख'नांगौ Meet war bisa tanda sama jana yang mereka sih. सिंग्रा जाना खुगा दागलालाय Kamu kujubah. मा थांगोलै नोङो जल्दि फाय Lang ini mau pulang dia. एबार आंनि शुटिंखौहाय माजबाटाव लादोंमोन नालाय नै बाजैयाबो न' खाथियावखाय न'आवलाय मानोथो बरिं थाबाय थानो होननानै फैफादों आरो ओमफ्राय बेयावलाय हाग्रायाव बहा जनो होननानै बे चेयारखौ थिखांनानै लांगासिनो बेचारि बिराद सान्दुं गोसा नालाय साथा हमनानै बेयावनो जनानै थाबाय थागोन नालाय बिसोरो Ready? Roll. 1, 2, 3 and go! Cut. Roll. 1, 2, 3 and go! Rồi thằng bao hôm nay sẽ đang rất thằng bay hôm nay sao ok ready Plastik 우라하 하나다.
Charlie, Charlie, 5, 6, 7, go! बेसे समायना जोंनि बैसागु मोसानाय बेसे रैसुमै जोंनि बैसागु देंखो जोंनि बैसागु मोसानाय बेसे रैसुमै जोंनि बैसागु देंखो बेसे रैसुमै जोंनि बैसागु देंखो Hi guys. Hi guys. Hayo, oमफ्राय आं दो गाब्रदों. आं गैया न'? नोंलाय आंनि आंलाय नोंनिखा आंलाय नोंनि नोंलाय आंनिखा सोमखोर बिलाइनि दाबायाव बानानै बुंहरदों खौवा रैसुमै गारांजों नोंलाय आंनि आंलाय नोंनिखा आंलाय नोंनि नोंलाय आंनिखा Choreographer मालाय हनै जानो जमलायलायथारलै लावथि नांगौ हालानै दङमोन नोंसोर मोसानो हालानैयो लोगोफोर नै दायो जोबनाय टाइमावसो आं नोंथांमोननो खोन्थानो थाखाय सम मोनबाय जोंहा जिडि प्रडाक्शनावहाय आंनि सनाराम होननाय मिउजिक भिडिअआवहाय नैबे बिथाङानो फावखुंगुर हिसाबै फाव खालामगोन माने फाव खालामगासिनो दायो नोंथांमोना नुनो मोनगोन स' बिथाङानो जाहैबाय रावखौ माने इन्ट्रडिउस होनो दरकार गैलिया सिगांनिफ्रायनो दंखायो बिथाङा जोंनि इन्डास्ट्रियावहाय बिथांनि मुङानो जादों बिक्रम बसुमतारी स' वेलकाम टु जिडि प्रडाक्शन थेंक इउ आं माने स्पेसियेलि थेंक्स होनो सानदों माने गेम्स दैमारिखौ माने आं इमान गोबावसिम आं फिल्म बानायालासिनो आं गेप जाना दंमोन 2019 आं गेप जादोंमोन दिनै 5 बोसोर एसे बारायानो जाहैबाय ओमफ्राय माने आं इसेबां गोबाव गेप थानायनिबो माखासे रिजन दङ ओमफ्राय दा आङो दाख्लै बावैसो जोङो खैथाम फिल्म बानायगासिनो दं So guys, दायो जोंहा आंनि सनाराम बे मिउजिक भिडिअआ जिडि प्रडाक्शनावहाय नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन दिनै फार्स्ट डेआ जोब्बाय बेकग्राउन्डनि जा मिउजिक होगासिनो नैबे बिथाङानो दायो So thank you everyone लास्टआव आंबो दंमोनलै